हेलो फ्रेंड्स दिनै 10 तारिख 5 2024 के फ्रेंड्स दिनै मिया नरकनो तो हाउस टारगेट मनी सेकंड राउंड 24 नरक मानखा के फ्रेंड्स दिनै नरकनो कमन रनानि थांनाय के बेब सं नरक आंनि चेनेलाव साजाबाय दं हांखो नरक सापर्ट खालायदि के फ्रेंड्स दिनै नरक थंगै नायदि फिसा नरकनो फार्स्ट राउंड मिया फोरांगै मालिया सेकंड राउंड थांखा के फ्रेंड्स नरक के फ्रेंड्स टाबक हाउस दिनै नरकनो हाउस रनाय 8 6 2 5 4 9 0 के फ्रेंड्स दिनै हाउस की साबांखा दिनै नरकनो 7टा हाउस रखा के फ्रेंड्स टाबक नरकनो हिट गति रनाय हिट गति 4 7 4 2 4 9 के बैप सं नरक 9 2 9 7 double 9 के नरक में हिट गुती 6 रखा के फ्रेंड्स टाबक नॉर्मल नरक में नॉर्मल थांनाय 82 87 89 62 67 69 के फ्रेंड्स दिनै नरकनो डायरेक्ट सक्सेस खालामनायनि बेखा थाङै दङ डाबल 2 27 29 52 57 59 के फ्रेंड्स दिनै नरकनो रनाय 02 07 09 के फ्रेंड्स दिनै नरक बनो थङैनादि नरक सक्सेस मानाय फिया दिनै नरकनो हाउस गोबां रफानो नरकनो बुसकांगो नरकनो हिट गति कम रनाय तै हाउस कम रनाय के वायब सं दिनै नरक हामखो थंदि तै नरकानि चेनेल सपोर्ट खालायतंदि तै 1K views कारदि हंखा नरकनि थानि तेबो स्पेशल गति फाइनाय के वायब सं नरक आनि भिडियो न फार्स्ट टू लास्ट हामखो नायतंदि नरकनो डायरेक्ट तेबो कमन थाइसा रक थाइनि रक रनानि बागै थाङै दङ ट्राई खालायदों हामबाय।